कनसेप्ट इन बरगना थाबाय बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेल लोगोफोर दिनै आं मोनसे टपिक लाना फैदों लोगोफोर ओरैबादि माने डेन्जार टपिक आरो नोंथांमोना माने बे भिडिअखौ नुयोब्ला ओरैबादि गिगोन आरो गिख्रंथाव माने एकदम गिखागोन आरो ओरैबादि माने डेन्जार भिडिअखौ आरो माने नोंथांमोना माने भिडिअखौ नुयोब्ला माने गिख्रंगोन आरो लोगोसे माने बेफोर भिडिअखौ माने नायनोनो बागोन आरो जेनेबा आपल'ड खालामग्रा मानसियाबो जेनेबा कमेन्टआव रायजाहरनोबो हागौ आरो ओरैबादि डेन्जार भिडिअ आरो भिडिअखौ आं नोंथांमोन सिगाङाव ससे क्लिप होनागोन नोंथांमोना मा सानदो आरो मा सानाखै बिनि बिखय आरो आङो माने बे जाथाया माबोरै जायो आरो माबोरै बारे बारे जोंनि बर' समाजाव बिदि जाथाय जाबाय थायो बेखौ माने फंनैसो माने शेयार खालामनांगोन लोगोफोर भिडिअखौ ससे नायनांगोन। लोगोफोर भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो बे निश्चय जाथाया जोंनि बर' समाजाव बार बार माने खनले खनले जाबाय थायो आरोना लोगोफोर आरो मानि थाखाय जाबाय थायो आरो दिनैसिमबो माने बेफोर माने जाथाया दिनैसिमबो माने जोबनो थाङाखै बेफोर बारे बारे माने गोदानसे गोदान सोमजिबाय थानाय जाथाया मा फंनैसो बाथ्रा शेयार खालामगोन लोगोफोर गोरोन्थि जाबाय निमाहा होबा जाबाय निजिनि बर' हारिनि फिसा होननानै जोंनि बर' समाजाव दाङाबाजि जानाय न'खराव नांलाय खमलाय जानाय गावनि बायदि लुबैनाय नङाबा लोगोफोर गावनि बायदि लुबैनाय बा गावनि बायदि पसन्द जानाय बाइकफोर नांगौ आं एक्जेक्टलि बाइकखौनो बुंबाय जेनेबा बाइकफोर नांगौ बा गारि नांगौ बा गावनि मोजां मोननाय सिख्लाया गुबुन सेंग्राजों थांबाय मोजां मोनलायनानै जेनेबा सानो गोसो होलायनानै जेनेबा सानो गोसो होलायनानै माने बै सिख्लाया माने गुबुन सेंग्राजों थांबाय बेफोराव माने बेफोर जाथाया निस्सय माने एकदम ताग्रा गरम गरम माने निजेनो माने गावनि जिबनखौ सुइसाइड खालामना लानानै थैनाय बा गावनि जिबनखौनो माने बावनाय निजेनि बिमा बिफा बिदा फंबाय गासैखौबो लोगोखौ माने संसारनिफ्राय गालांना थांबाय माने बेफोर बिराद दुखुनांथाव जाथाय आरो जोंनि बर' समाजाव माने खनले खनले बेफोरबायदि बहुद जाखांबाय आरो दिनैसिमल' नङा माने बहुद जाखाबाय आरो माने जाबायानो थायो जेरै जाय मानो होनोबा बिमा बिफा नांलाय खमलाय जाबाय मोनसे बुस्थु बिबाय बेयाव मोना नांलाय खमलाय जाबाय लेखा फरायला ज्राब गारबाय जुमाय सेरेब लोंबाय जुमाय सेरेब लोंबाय हिन्जाव बिसिगोन हिन्जाव मोनलिया नङाबा लोगोफोर बैसोआनो जायाबा बबे बिहामजो हरि मोननो बा सोरबा मोजां मोनलायनाय गेजेरावनो सोरबा गारलायलायबाय हरिबाय थैलायबाय बेफोर माने जोंनि बर' समाजाव बिराद आनलिगेल जाना दं दिनैसिमबो बुजिनांसिगौ बर'फोर बर' रावजों खुगाजों रायलायनाय रावखौ निजेनो बुजियाब्ला बे जोनोमाव जोङो साननैसोल' आलासि बायदि माने संसार जानो थाखाय जोंखौ इसोरा जोंखौ संसार जानो हरबाय जेला जोङो माने जि माने जेसेबांखि माने हाङा थायो नङाबा लोगोफोर जेसेबांखि हाङा थायो माने एसेबांखि जों माने बे सुबुं माहारियाव जेनेबा जों बे बुहुमाव थांना थाखानांगोन निजिनि आदा ससरा माने जिबनखौबो सुइसाइड खालामना लानाया जोंना माने बिराद आनलिगेल जायो लोगोफोर आं बेखौनो बुङो कि बारे बार जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि जाबाय थानाङा जों माने बेफोर भिडिअखौ नायनोबो माने आरो लोगोसे माने मिथियै गथ'फोरखौबो माने मिथिहोनाय जायो नङाबा लोगोफोर दा आजिखालि देरफुनाय गथ'फोर दं बिराद आजिखालिथ' बिराद देरफुनाय गथ'फोर दं बेफोर भिडिअखौ नुयोब्ला माने लोगोसे माने मा जागोन होनना बुङोब्ला लोगोफोर आजिखालिनि दिनावथ' मुलि जाना थैनाय जेनेबा गावनो आलना लाना थैनाय सोरबाथ' ट्रेनफ्राव थैनाय बेफोर माने एकदम जोंनाव बिराद गिख्रंथाव जाथाय आरो
बेनिखायनो माने आं बेखौनो बुङो कि जोंनि बर' समाजनि आदै मादै दादैमोनखौ गासिबो आं खावलायहरनाय थायो न'फोराव दाङाबाजि जानाङा बेफोर भिडिअखौ नुयोब्ला जों डाइरेक्ट कारेक्ट बुंनो हाखायो आरो दै बेफोर भिडिअ माने बुंनो थाङोब्ला ओरैबायदि जायो सोरबाफोर माने मोजां मोनलायनानै सोरबा सिख्लाखौ मोनैनि थाखाय बेफोराव माने बेफोर खामानिबो जायो आरो दै सोरबा न'खराव IAB फरायनानै मेट्रिक पास जानानै बा 12 पास जानानै न'खराव मोनसेफोर बुस्थु बिनायावबो मोनाब्ला बेफोरबायदिबो जायो आरो दै लोगोफोर आजिखालिनि दिनावथ' मोजां मोनलायनानै बिराद गिदिर नङा होमबा लोगोफोर आजिखालिनि दिनावथ' सेंग्रा सिख्लाफ्राथ' जोंनाथ' साख्रि बाख्रि गैखाला मोजां मोनलायबाय जौ फाग्ला जाबाय नांलाय खमलाय जाबाय बुलायलायबाय लोगोजों लोगो बुथारलायसिगोन सोरखौबा मोनाबा सुइसाइड खालामना लाना थैसिगोन नङा होमबा लोगोफोर बेफोरनो आरो जोंनि बर' समाजनि एकदम मेन माबाया बेफोरनो माने गिदिरसिन जाना दङ दिनैसिम दै जोंनि बर' समाजाव माने ओरैबायदि दावगानोबो हाखाला माने ओरैबायदि माने दावगानो थांखालाबानो ना गावबा गावनि जिउखौ सुइसाइड खालामना लानांगौ निजे जौ लोंनानै फाग्ला जानांगौ बेफोरसो माने जानो थांगासिनो दं आरो बेलेग हारिया बोरैबायदि खारदो बेफोरखौ माने नायनो रोङा आरो माने दै माने एसे माने सिखायनो रोङा आरो जेनेबा एसे माने जुजिनांगौ आरो आं बेखौनो बुंनो सानोखि सोरबा आंनि बुंनाया सोरबा गोरोन्थि आंनि बुंनाया सोरबा मिलायहैदोंब्ला सोरनिबा न'खराव सरजाब हैदोंब्ला आं माने गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा बिहरनाय थायो लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानोखि जोंनि बर' समाजाव बारे बारे खनले खनले बेफोरबायदि जाथाया माने जानाङा आरोना जायोब्ला माने जों गासै बर' सुबुङानो निजेनि थैसै नङा होमबा लोगोफोर जों आजिखालिनि दिनाव बर'फोरा गासिबो खौसे जाजोब्बाय नों थैयोब्ला आं थैयोब्ला जोंनि बर' समाजनि बर' बिमानि मेगननि मोदैया अरायसम गबाय थागोन आरोना लोगोफोर आं बेखौनो बुङोखि आंनि बुंनायाव मोनसे गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा खालामबानो जाबाय लोगोफोर आं दिनैनि टपिक एसेयावनो एन्ड खालामसै लोगोफोर आंनि बुंनायाव मोनसे गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा खालामबानो जाबाय बर' हारि जिउ गोलाव जाथों